जाथ'बाय बारा गोबाव थांना लाब गैया नङा जाफिननायनांगौ दा जोंहा मोगथां सारखौनो गावनि फंनैसो बिबुंथि लानो थाखाय गुरै खालामना थाबाय आरो गिबियावनो आं मानगोनां रायजो राजा नोंथांमोन नायगिरि नोंथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखर बावगोन मानो होनोब्ला नोंथांमोन नङाब्ला जों जेबोआनो नङा बुंनो थाङोब्ला मानो होनोब्ला नोंसोरसो जोंनि हारिमुखौ फोथांना दोनगासिनो दङ आरो फोथांना लाखिबाय थागोनखौ जों आसा खालामदों जोंबो नाजाबाय थागोन जों जेसेबांखिनि हायो जोंनि बेस्टखौ जों होबाय थागोन आरो लोगोसेनो बेयाव आं फंबाय साब्रैखौ आं जोबोद साबायखर होगोन बिथांमोना एक्चुअलि सानैखौ आदा जायो सानैखौ फंबाय जायो बिथांमोनखौबो आं साबायखर होगोन बिथांमोनाबो जोंजों टिकेटजों लोगो मोनलायनानै जों रायलायनाय जादोंमोन बिथांमोना बुंदोंमोन जोङो फिल्म देखायदों गलाय सेन्टाराव ओरैबायदि होननानै आं गलाय सेन्टारखौबो आं नुफैबाय फैनानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों दिनै बे रायजोफोरखौ नुनानै माबाफोर डायलगफोर लुबैयो नामा Oh, siapa tu yang apa? Tu dia, oh ya. Ha? Ha? Berapa puji sih kemana? Puji kena? Ambu puji kena berarti? Ambu puji kena berarti ya? Serba aku raga juga tu mau dia. Ha? Dia? Kau ini macam mana tu? Ada sekali orang ni. खावसे रागा जोंखायो खावसे रागा जोंग्रा दङ खावसे मोजां मोनग्रा दङ जोंहा दिनै दुखुनांथाव हिर'इनफोरखौबो जों हांख्रायहरदोंमोन फंबायमोननोबो हांख्रायहरदोंमोन नाथाय इमारजेन्सि जादों प्रग्रामा मैयासो खबर हरनानै दिनै फैस्लाबनो हायासै बिथांमोनाबो नङाबाथ' गासैबो फैजोबगौमोन रायजोफोरा रागा जोंदों दिनै दानिबो बुंखांबाय नांगौ माथो एक्ट्रिसबो फैगोन होननानै जोंखौ थगायखो माथो एक्ट्रिसबो फैगोन मोनबाय गावसोरल' नुजाफैबाय होनदों आरो आंखौथ' बे सानैसो नुबाय थादों खाथिनि मानसिफोरा आंखौ बुंदों नोंसोर थगायसुलासो होननानै थगायसुलाखा मा होनदों मादै थगायसुलाखा हा रागा जोंदों नामा मादै आंखौ ना बोननाया मासे मोनबावबो थांसिगौमोन आं नायजोबदों जानो गासैबो आर'नाइखौ नुजोब्बाय जानो सोर सोर नुफेराखै थिखांलाय खावसेयानो नायफैयाखै खावसेयानो नायाखै जाय आर'नाइ फिल्मखौ नायाखै बिसोर गासै फाब नांजोबगोन नंगौ मानो नायाखै बर'नि आर'नाइखौ नोंथांमोना नायाखै फाब नांगोन बिसोरो नायाब्ला हा नायगोन ना नाया नेक्स्ट टाइमाव नायगोन आरो नायबावगोन हा थाब नांगोन बिदि जाय नायाखै फिल्मखौ नायनो लुबैथारबाय नामा गासिबो हा दिनै एक्ट्रिस फैयैनि कारन दङ एक्ट्रिसआ मानो फैयाखै मिथिबायना फैलै सावला बावला एक्टर सासे दङ बेयाव अलंबार गयारि फाल्तु लिंहरदों एक्ट्रिसफोरखौ फैनांगौ फैयाबा दिगदार दं होनदों ओमफ्राय आंखौ बुंबाय आयु नोंथां बे आंखौ फनाव जि दंहरदों हा अलंबारा होदो मा दंहरगोन माबा फैयाबानो दिगदार जागोन होनदों आंबो खोन्थाहरना लाफ्लांबाय हाग्रा जिं एकदम अरुणाचल बर्डार ना आयु होनबा जों अरुणाचल बेरायनो मोनगोन ना होननाय बिराद खुसि जादोंमोन अलंबारा दंहरनानै बन्द' खालामदों रायजोफोर मिथिबाय दुखु मोननाङा दुखु मोनबा बेखौ आंखौ मोननाङा बे अलंबारा खालामजोबथारदों जय्य खालामो दे जाबाय खोमा ना रायजोफोर फिल्म नायनो लुबैबायबा जायाखै आरो मा बुंबावनांगौ आरो बुंबावनांगौ अलंबारखौ लिंहरनांगौ अलंबार फैलाय स्पिकार गैबावला बयजों नांलायदोंमोन जों रायजोनि सिगाङावनो बे अलंबारखौ माबा मोनसे बुंनो होनो साथि न' जोंबाय बियो जोंनानो थानायनि सिगां होथारबाय दाया खिन्थु बेनो खोथा आरो नों थाथ'दे बर'नो थांथ'ना खाथियाव था आंहासो बुजायाथ'
गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ बावग्रोनाय थाबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं ना ओमफ्राय दिनैनि बे गलासकआव सावथुन दिन्थिफुंनायाव ना आं मोजाङै मिथिया फार्स्ट टाइम फैफेरदों माने आङो राङापाराखौ नुफेराखैमोन बे फंबायनि हांख्रायनायावसो नुबाय बहुद मददबो होबाय फंबाया बिनि थाखाय आं थेंकफुल आरो ना थेंक इउ खिन्थु ओमफ्राय आंखौनो जावबावो आरो ना नोंनि थाखायनो आं फैयो आंखौनो जावो एसे ओमफ्राय जोंहा बे फंबाया बिराद रागो जानो गोरों आरो ना एक्टिंआव रागो जानायखौ आं बिराद नायनो लुगैदों दहायनिफ्राय बुंबाय दङ रागो जाना दिन्थिलाय रागो जाना दिन्थिलाय खनसे रागो जाबा नोंनि फेसा माबायदि जायो ओमफ्राय आरो मिनिनोबो रोंगौ माने सिख्लाफोर साइज आगोलाव दं आरोना जेनेबा दाथ' दङआनो बिराद साइजनि ओमफ्राय बिदि साइज नुबाथाय बियो माबायदि नायो बिनि मुडखौ नायबानो जाबाय नोंथांमोना बिराद रोंगौ बियो देलाय नायलाय